Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली एडमिट नोंथांमोना डाउनलोड खालामदो। बेनो जाबाय ग्रेड 3 आव आरो लोगोसे ग्रेड 4 आव आरो एग्जाम डेट फैबाय। बेनो जाबाय नोंथांमोननि कम्बाइन एग्जाम जेराव पोस्टआ गोबां रोखोमनि माल्टिपल पोस्ट एप्लाइ खालामना दोनबाय। बेनो जाबाय अनलाइन आरो अफलाइन। दा सिगांनि प्रिभियास भिडिअआव आं नोंथांमोननो एसे खोन्थादोंमोन जे एग्जाम डेट फैगौ होननानै। बेनो जाबाय जुन दानाव ग्रेड 3 हिसाबै। दा फाइनाली अफिशियल नटिस जों नायनोसै आरो लिंकआ दिनै एक्टिभ जासिगोन। नोंथांमोना डाउनलोड खालामदो। दा जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला। जेब्लायबो BTC साख्रि एबा आसामनि साख्रि एबा स्टेटनि साख्रि नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा जों फार्स्टआव थांगोन। बेनो जाबाय एग्जाम डेटखौ नायगोन आरो एडमिट मोनखाबाय ग्रेड 4 आव आरो लोगोसे ग्रेड 3 आवबो नोंथांमोना दिनै डाउनलोड खालामजोबदो। बेनो जाबाय नोंथांमोननि आपकामिं एग्जाम। दा जोङो CSB आव फैबाय। दा CSB फैनाय लोगो लोगो रिसेन्टलि एडमिटआ बेनो जाबाय रिलिज जागासिनो दङ। दा बेनो जाबाय ग्रेड 4 आव अनलि अरेल टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन। बेयाव कुनु रिटेन टेस्ट गैया, अनलि अरेल टेस्ट डिस्ट्रिक्ट वाइज लागोन। जेराव 569 नि आन्डारावनो 275 पस्ट दंमोन दाखालिनि ग्रेड 4। दा बिनिया अनलि अरेल टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जासिगोन। एन्ड 13-14 जुनाव अके डेटआ 13 आरो 14 जुनाव डिस्ट्रिक्ट वाइजआवहाय भाइभा टेस्टखौ लानो थांगासिनो दङ। दा बेनिफ्राय बे भाइभा टेस्टआ जागायनानै नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ सेप्तेम्बरनि सिगां मोनगोन एबा आगस्टनि 15 आगस्टनि सिगां नोंथांमोना भाइभा टेस्टनि रिजाल्टखौ मोननानै चान्सआ दङ। आरो BTC आव एनि BTC अफिसाव गभर्नमेन्ट अफिसाव पस्टिं जागोन। अके दा जोंनि बे डाउनलडाव क्लिक खालामबा बेनि एडमिटआ होगासिनो दङ आरो ग्रेड 3 आबो थाबैनो बेयावनो फैथारसिगोन लिंकआ। दा बेखायनो नोंनि जायनाखि फन नाम्बारा दङ बेखौ होदो। बेनिफ्राय मेल आइडिखौ होनानै सार्च खालामबा नोंनाव OTP थांगोन आरो बे OTPखौ होनाय लोगो लोगो नोंथाङा एडमिट मोनगोन। जुदि एडमिट मोनाबा CSB आव फन खालाम बा नोंथांमोना भिजिट खालामनानै एडमिटखौ लाना फै, जाहाथे एग्जामखौ नोंथांमोना होथारनांगोन। दा ग्रेड 3 आबो बेयाव एक्टिभ जासिगोन। देन जों अफिशियल नटिसखौ नायनोसै। बेनो जाबाय रिटेन टेस्ट कन्डाक्ट जासिगोन। बेनो जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया एग्जाम कन्डाक्ट खालामगोन। पेपारा बर', इंलिश, एसामिस थागोन। दाखालिनि बायदि सेम दङ। आरो बे नटिसखौ नाय। नोंथांमोना जेब्ला 4 नभेम्बर 2024 आव खालामदोंमोन अफलाइन, देन बेनिफ्राय मोनसे खालामबावदोंमोन। बेनो जाबाय 7 अक्ट'बर 2024 आव आरो लोगोसे दाखालि रिसेन्टलि 4 एप्रिलाव खालामदोंमोन। बेनो जाबाय ग्रेड 3 आव अनलाइन आरो अफलाइन नोंथांमोना मोननै रोखोमनि एप्लाइ खालामना दोनबाय। दा बेखौनो जायनोखि डिग्री लेभेलाव जि पस्ट दंमोन ना, बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम जानो थांगासिनो दङ। अनलि डिग्री लेभेला एग्जाम डेट फैग्रोबाय, ग्रेजुवेट लेभेला फैग्रोबाय आरो बे जाबाय एग्जामा नोंथांमोननिया जासिगोन 15 जुनाव। अके माने 15 जुनावहाय डिग्री लेभेलनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामसिगोन। जि माल्टिपल पोस्ट नोंथाङा एप्लाइ खालामदों बे एडमिटआव थागोन। अके माने गांसे एडमिटआवनो माल्टिपल पोस्टआ थानाय चान्सआ दङ। बेखौ दाहाय मोनथिसिगोन जेब्ला एडमिटआ रिलिज जायो। नाथाय बेल' रोखा जाबाय जे डिग्री लेभेलाव एडिआर बायदि जि पस्ट गोग्लैगोन बे आनजादा जाग्रोसिगोन। HS लेभेल एबा आन्डार ग्रेजुवेट ग्रेड 3 आ फैथ'वाखै डेटआ, अब्लाबो नेक्स्ट सानडेआव जानाय चान्सआ दङ। दा जेब्ला अफिशियल नटिस फैगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोनगोन। दानिया बे एग्जामनि एडमिट नोंथांमोना दिनै डाउनलड खालामदो ग्रेड 3 आव। बेनो जाबाय 6 जुननिफ्राय 14 जुननि गेजेराव एडमिट डाउनलड खालामनानै नेक्स्ट दिना बेनो जाबाय 15 जुनाव डिस्ट्रिक्ट वाइजआवहाय बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेजुवेट लेभेलनि एग्जामा जासिगोन। अके दा बेखिनियानो। आरो बे रिटेन टेस्टआ बांद्राय गोराबो जानाय नङा। नोंथांमोना GK, इंलिश, मेथ्स, BTC नलेजखौ नायबानो जाबाय, जाहाथे दाखालिनि बादि एग्जामाव आन्दाया। दाखालिनि एग्जामा गोरा फैदों, काटअफआ बांद्राय हाइ लेभेल थांनाय नङा। 60 मोनदोंबा एबा 60 आन्डाराव दङबा नोंथांमोना जानो हागौ चान्सआ दङ। देन बेनिफ्राय नोंथांमोननिया 569 पस्ट दंमोन ना, 372 दंमोन। बेनिफ्राय 263 इंक्लुडिं WCD नार्सफोरनिया एडमिटआव दिनै गासैबो डिटेल्सखौ मोनगोन जे मा पस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन। बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट। आरो बे रिटेन टेस्टआ नोंथांमोननि एग्जामनि नाम्बारा अनलि 80 मार्क्सनि एग्जाम जागोन। एन्ड बेनिफ्राय 20 जाबाय अरेल टेस्ट दङ। आरो बेजों मोननैजों दाजाबनानैसो लास्टआव मोनसे स्पेशल काटअफ फैनानै नोंथांमोननि साख्रि जागोन।